आङो शर्ट फिल्मनि फावखुंगुर माने एक्टरानो होनजाबाय आदा सोमखोर आं नोंथांमोननो देखायनि आरो आदाजों दिनै सेकेन्ड टाइम ब्लग बानायनो मोनबाय गोजोननाय मोनबाय आदाजों सेकेन्ड टाइम ब्लग बानायनो मोननानै बेनिफ्राय आदा सोमखोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय दा आदा रंजालि बैसागुखौ माबायदि बरायखो आदा जेनेबा रंजालि बैसागुखौ औ बिराद मोजां बरायबाय मोजाङै बरायबायना गामियावबो जाबाय सानथाम जाबाय इन्टारेस्टनो पार्टिसिपेट खालामहैदों আমি কালকা তুই আর মুই ট্রেনে যাব अपेन दा जोब्बायानो लोगोफोर ओमफ्राय आदाजों आङो फार्स्ट टाइम जेब्ला जोंनि गामियाव आब' जिरिनानि मा होनोमोनलाय हाबा जादोंमोन ना औ बे आब' जिरिनानि हाबानि रिसेपसनावहाय आदाखौ फार्स्ट टाइम लोगो मोनदोंमोन आरो भिडिअबो बानायदोंमोन दा दिनै गोबावजों खनसे बोसोरसेयानो जाबाय दाना औ बोसोरसे दा बोसोरसेनि उनाव नै आदा सोमखोरजों लोगो मोनफिनबाय आरो बिराद गोजोननाय मोनबाय ओमफ्राय आदा माबाफोर बुंबावनो नामा बुंनांगौ मा बुंबावनो दे औ दा माबायदि सोलिगासिनो जेनेबा सोलिगासिनो मोजाङै दं दा बैसागुनि एसे दंथ'यो आरो थाथ'ना दंथ'यो ओमफ्य दा गाबोन मोनसे दंबावो शुटिं आंनि शुटिं दंबावो गाबोन लाखिगोन ओमफ्राय बेनि उनाव दंबावो सानब्रैनि फरे आरो थिग जाथ'वाखै ओमफ्राय अननानै लोगोफोर नोंथांमोना नैबे आदानि थाखाय भिडिअखौ गासिबो बयबो मोनफा मोनफा लाइक होनानै हो 100 लाइक जानांगौ 100नि बाराबो थांनाय खालामनांगौ आरो ओमफ्राय आब' बैजोंथिबो फैदोंमोन बहा थांखो फैदोंमोन न'आव थांबायना दहाय नोंथांमोनहा नुखाबाय बिब' बिनानाव एन्टारटेनमेन्टनि अनार जाहैबाय आब' बैजोंथिया औ दे होमबा आदा जाबायना औ आरो लोगोसे र' आं सिख्लाफोर माखासे एक्ट्रेसफोरखौ देखायना नैबे सासेनिखौ नामखौ मिथिला आं नैबेखौ हयले मिथिगौ रश्मि रन्जिला आदसा सिनायो सिनायनाया आरो जोंहा नै ओरै थिं सासे दंबावो नै करिश्मा बिनानावसो जाजोबो बिसोरथ' ओमफ्राय खबर सबर माबोरै नोंसोरथ' बिराद मोसानो गोरोंखालै मालाय मोसाबाय थायो पारफरमेन्स खालामबाय थायो मोजां बैसागुखौ माबायदि बरायखो बिराद मोजां बरायबाय मोजां बरायबाय बिसै ओमफ्राय नोंहालाय करिश्मा बिनानावा आंनाथ' बुंनाङा एकदमबारे लेवरा आं लेवरा फिथिंनायखौ नुवाखै बेखौ आं सिरिसो रावबो खिथाया हारसिङै ना